खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 जुलाइ 2025 मायथाइ एबा 30 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनो फारफ्रोमथिंनिफ्रायबो खुसि लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि फालांगियारि लेनदेनफोराव सांग्रां आरो सांग्रां जागोन। गुबुन हादोरारि सोमोन्दोनि गेजेरजों राङारि मुलाम्फाया जाथावना। नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनाय समाव नोंथाङा बिसोरखौ गोनो गोथो खालामनो नाङा होनना सांग्रां जानांगौ। नङाब्ला नोंथाङा बेनि फिथायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंनि पार्टनारनि सावस्रिया गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान खुसिनि नेरसोन लाबोगोन। नोंनि पार्टनारआ नोंथांनो माखासे मोजां खौरां होगोन। नखरनि गुबुन सोद्रोमाफोराबो जोबोद खुसि नुजागोन। सोमोन्दो आरो खामानिनि गेजेराव मोनसे मोजां समानथाय थागोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै गोख्रों थागोन। इन्जिनियारफोरा मख'जाथाव मुलाम्फा जागोन। बे राशिनि सामलायथियारि मासियाव थानाय सुबुंफोरा गावसोरनि खामानिखौ मोजाङै सामलायगोन। नोंथाङा गथ'फोरजों मलआव शपिं खालामनो थांनो हागोन। बिसोर बेखौ जोबोद मोजां मोनगोन। सान इसोरनो दै बाव आरो जिउआव खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना फालांगियारि थाखो आरो साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि रुटिनआव एसे सोलायनांगोन। बेयो नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होनो हागौ। मोनसे सोरजिलु हाबाया नोंथांनि गोसोआव फैनो हागौ एबा नोंथांनो बिबान होजानो हागौ। गोजौ बिबानगिरिफोरनि मददनि थाखाय मासि जौगानायनि इसारा दं। नोंथाङा जायखिजाया रोखोमनि थिरांथा लानो हागोन आरो बेनिखायनो सुबुंफोरा जायखिजाया हाबा मावनायनि सिगां नोंथांनि लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। हरखाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। थालांनाय रां मोन्नायनि खाबु दं। राङारि जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। लोगोफोरा नोंखौ जेंनानिफ्राय ओंखारबोनायाव मदद होगोन। खामानिजों सोमोन्दो थानाय मोजां आरो मोगथाङारि सानस्रिफोरा नोंथांनि गोसोआव फैगोन। जायखिजाया नांलायनायफोरखौ थाबैनो फोजोबनो नाजा। जुदि नोंथाङा राजखान्थियारि आरो सहायनायजों खामानि मावो, अब्ला बांसिन जेंनाफोरा गावसोरनो सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। नोंहा धोरोमारि सानथौफोर थागोन आरो माखासे गोथार हाबा मावगोन, जाय नोंथांनि समाजारि अनसायनायखौ बांहोगोन। नोंथांनि नखरारि जिउआ रंजाथाव जागोन आरो नोंथाङा गोसोआरि महरै सिरि थागोन। नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय हेफाजाब होगोन आरो सुबुंफोरा बेनि थाखाय नोंथांखौ मान होगोन। नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब आरो मदद मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनायावबो जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि राङारि थाखोआव गोख्रै जौगानायनि आसा दं आरो नोंथांनि माखासे मोजां मोननाय लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। नोंथाङा मा बुङो बेयाव मानसिफ्रा आबुं गोसो होगोन। मोनसे दावबायनायनि बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। माखासे गोब्राब राङारि थासारिफोरा दिनै सुस्रांजागोन। सानफ्रोमबोनि हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो। मोनसे रंजानाय थागोन। नोंथाङा खाफालनि मदद मोनगोन। नोंथांनि आखुखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा गोनांथार हाबाफोरखौ थि समावनो फोजोबगोन। मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ फोरमायनायाव जोबोद जाफुंसार जागोन।
बेलासियाव नों गावनि जिउ लोगोरिजों रंजाथाव सम हगारगोन। थानसालियाव कापुरनि बाथि साव आरो नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। तुला राशि, नखरारि जिउआव मोनसे रंजाथाव आबहावा थागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों न'नि आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन। गेदेरफोरनिफ्राय अननाय थागोन। फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फानि जाथावना दं। फरायसाफोरा फरायनायाव बांसिन गोसो होगोन। लोगोफोरजों बाहेरायाव थांनायनि बिथांखि लानाय जागोन। फालांगियाव मोगा-मोगि जानो थाखाय बादायलायनाय जागोन। लोगोफोरा नोंथांखौ हेफाजाब होनो हागोन। नोंथाङा लोगोफोरजों थाबायलांनो लुबैगोन। फालांगि आरो साख्रियाव गोब्राब नाजानायजों थासारिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, नोंथांनि साना जुनिया जागोन। माखासे बाथ्राफोरा सोराङाव फैनो हागौ जाय फैबाय थानाय समाव नोंथांनो गोबां मुलाम्फा होगोन। मोनसे गोब्राब जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि गियानखौ बाहाय। नोंथांनि खामानि मावग्रा जायगायाव लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनसे गोदान गोरोबथाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। साना मोजां जागोन। जायखिजाया बेरामाबो फाहामनो हागौ। नोंथाङा खाफालनिफ्राय मदद मोननो हागौ आरो थाबथानाय माखासे रांखौ मोनफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, फालांगियारि बिथिङाव दिनै नोंथाङा नोंथांनि कम्फर्ट जननिफ्राय बायजोआव ओंखारनो हागौ आरो माखासे खैफोद लानो हागौ। जेखि जाया मानो, नोंथांनि थाखाय बे गोसो जानायखौ हमथानाया मोजां जागोन, मानोना बेयो खहा जानो हागौ। साननि उननि बाहागोआव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। गोदान कन्टेक्ट गायसननाय जागोन जाय हेफाजाब होगोन। नोंथाङा सम-सम मोजां हास्थायग्राफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांखौ जेंनाफोरखौ बारग'नायाव मदद होगोन। नोंथाङा फालांगियारि बाहागोदारिफोराव हाबनो हागौ। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन आरो नखराव मोनसे रंजानायबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। नोंथाङा माबा मोनसे गोनांथार बेसाद बायनायाव रां बाहायनो हागौ। बे नेरसोनजों सोमोन्दो थानाय लिरगिरिफोरा गावसोरनि खन्थाइनि थाखाय बाख्नायनाय मोननो हागौ। नोंथाङा मोनसे आफादजोंबो मान होजानो हागौ। नोंथांनि बिमा-बिफानि बोरआ नोंथांखौ नोंथांनि थांखिसिम सौहैनायाव मदद होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानियाव नसुंसेनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। गथ'फोरा नोंथांजों माबा मोनसे रानलायनो हागौ आरो नोंथाङा बिसोरनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंनांगौ। तुलसि बिफांखौ मान बाव आरो नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि लांदां समखौ रंजानो हागोन। रंजानाय आरो सुबिदाफोराव बांद्राय खर्सा दाखालाम। नोंथाङा नोंथांनि बिसिनि मोनदांथिफोरखौ बुजिगोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। नोंथांनि ससियेल सार्केलआ गोसारगोन। नोंहा सावस्रि जिंगाफोर थानो हागौ। बिजिरसालिनि आयदाफोराव गोसो हमथा। दिनै नोंथाङा देहायारि लोमजानायखौ मोनदांनो हागौ, नाथाय गोसोआरि सुखुआ थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा मावनाय जायखिजाया खामानिया थारैनो माखासे मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि गेजेरजों रां आर्जिगोन। रांनि सोमोन्दै बायदि रोखोमनि साननायफ्रा नोंथांनि गोसोआव सोमजिनो हागौ। नोंथाङा बैफोर सानस्रिफोरनि सायाव गोख्रै राहा लानो हागौ। लेखा बिलाइनि हाबाखौबो आबुं खालामनायाव गोसो हो। माखासे खाख्रिफोरा नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जानो हागौ एबा बेबादि जानो हागौ। बेयो दावबायनाय आरो बायजोआव थांनायनि थाखायबो मोनसे मोजां सम।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।